दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट हो सोरनोबा भट होनाङा। जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय। आसोल बेपारिया सोरमोन? बर' जातिखौ सोर फानमारदों? दिनै सोरनि समाव बर' जातिया आलाय सिलाय जाखो? बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां। दिनै बर' जातिनि भबिसतखौ सोर खोमसि खालामखो? सोर एनअसि होखो? सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगौ ना एसटि नांगौ होननानै दिनै बर' जातिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो? बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां। लाइमोनफ्रा दिनै ओरैनो जावरिखाङाखै। बिथांमोना नुहुरदों बिथांमोननि भबिसतखौ जे हाग्रामा महिलारिया फाननानै थांबाय। दिनै मालाबा एसटि फाननो नागिरनाय, सोरनोबा गुबुनारिफोरनो हानि पट्टा होनो नागिरनाय, गावसोर मोनब्रै मोनबा पजिसन लानाय, दिनै लाइमोनफोरखौ खोथा होनानै बिथांमोननि जि साननाय हनाय, बिथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय, बिथांमोननि जि मोजां मानसि जानो लुबैनाय, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना नाख्रेबनानै गावबा गाव पलिटिकेल पावारनि थाखायल'सो जि दिनै खामानि मावगासिनो दङ, बेखौ बयबो बुजिदों। गोजोन मोनाबिलि, खुलुमबाय। गोदान बोसोर 2026 मायथाइनि बयनिसिमबो गोसो गोरबो सिंनिफ्राय आरो UPPL राजखान्थि दोलोनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरदों। दिनै बे समाव, बे बेलासि समाव मोनसे गोनांथार आयदा लानानै खौरांगिरि जाबमेल बेखौ लिंनाय जादों। दा थारैनो जों बयबो मोनथिगौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिआर गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दङ बै समाव। दा जों बयबो बिथाङा सरकाराव फैजेननायनिफ्रायनो जोङो बे मास मोननै मोनथामाव नुदों बा इलेक्सननि सिगाङाव बिथाङा जेरैबायदि माखासे कमिटमेन्टफोर रायजो राजा बिथांमोननो होदोंमोन, बेफोरखौबो रायजो राजायाबो नटिस खालामदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा टटेलि फेलार जादों। मानो फेलार जादों? दा बेखौ जोङो नायब्लानो नुगोन। थांनाय हाग्रामा महिलारिनि समाव 17 बोसोरनि खोथाखौथ' जों गोसोखांनो लुबैला, खारन बै समाव गोबां बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ होसो होसो गावथारनाय मानाय इन्सिडेन्टफ्रा आरो गुबुन हारिजों गले गले दाङाबाजि जाथायफोरा जादोंमोन। बेफोरखौ बयबो मोनथिगौ। 2008नि घटना, 2012नि जाथाय, 2014नि जाथाय। दा बेनि उनावबो बिथाङा फिन खनसेबाव सरकाराव जेथिया दा फैफिनदों, बेयाव जों नुनो मोनदों जे दिनै बिथांनि सामलायनो हायैनि थाखायनो माखासे जाथावनाङै जाथायफ्रा जागासिनो दङ। माब्लाबा ट्रेन लामायाव बम मोननाय, माब्लाबा बिटिसि सेक्रेटारियेटआव बेफोरबायदि जाथाय जानाय। दा गोबां जुवा, गोबां मेला, दिनै लाइमोनफोरनि केरियारा गिख्रंथाव जाबोदों। दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो दिनै जुवा गेलेनो हमफिनबाय। जेराव थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जेरैथिंबो बर'फ्रा खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय मोनसे परिबेसा फैबायमोन। लोगोसे जोंनि जेनेरेसना खोब मोजाङै गोग्गो सोलोंथाइ लानाय आरो गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दाफुंनायनि थाखाय जि प्रिपेरेसन, जि रोंखा राखा जानांगौ, जि थाग थियारि जानांगौ, बियो जालांनो हमबायमोन। नाथाय बे 2 माह 3 मासाव जों नुबाय जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया फैनानै जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिखौ खालामनानै लाबाय, लाइमोनफोरनि भबिसतखौ लानानै जेरैबायदि गेलेबाय, दा बियो जोबोद साननो गोनां। रायजो राजा बिथांमोननो जों हगारनानै होदों। जों दिनै पलिटिकेल पार्टिनि स्पक्स पार्सन हिसाबै नङा, दिनै बर' हिसाबै माखासे गोरबोआव नांनाय जोंनि मेलेमा जिखौ सानदांदों। दिनै हाग्रामा महिलारि सरकार बिथाङा फैनायनि उनाव जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै साननायनि सम जाबाय। दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट हो सोरनोबा भट होनाङा। जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय। आसोल बेपारिया सोरमोन? बर' जातिखौ सोर फानमारदों? दिनै सोरनि समाव बर' जातिया आलाय सिलाय जाखो?
बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां। दिनै बर' जातिनि भबिष्यतखौ सोर खोमसि खालामखो, सोर एनअसि होखो, सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगौ ना एसटि नांगौ होननानै दिनै बर' जातिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो, बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां। दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि मानसिफ्राबो दिनै फिल खालामदों। दिनै नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै नाय, मानाव गेदेर बिटिआरनि दिनैनि डिपुटि सिएम रिहन दैमारि बिथाङा गाव हारसिंनो मोनफ्रोमबो बिबानखौ बिथाङा लाजोबनो नागिरो। बियो माने डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरिनि बिबानानो जाथों, बियो माबा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि बिबानानो जाथों, गाव डिपुटि चिफनि जिथु पजिशनानो जाथों, बिपिएफआव गुबुन लिडारफोर गैला नामा जे सासे सुबुङानो मोनथाम मोनब्रै मोनबासिम माने बिबान लानाय? बियो बिपिएफनि कर्मकर्ता, जायफोरा थै गोलोमदै, जायफोरा सान हर खस्थ' खालामनानै बिपिएफखौ पावाराव लाबोफिनबाय, बेफोरबायदि मानसिनि बेवहाय भेलुआ बेसेबां बेफोरनो फोरमायो। दिनै बिपिएफआव थानाय जायफोर हार्डकर दिनै खामानि मावग्रा बिथांमोना दिनै सिं सिं माने जोबोद दुखु मोनदों। दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जि अरिजिनेल केरेक्टार, बिथांमोननि जि पावार लुबि केरेक्टार, बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै नुबाय। रिहन दैमारिल' नङा, दिनै बर' जातिनि थाखाय साननो गोनां बाथ्राया जाबाय माखासे साब डिभिजनेल जि लेन्ड एडभाइजरि बर्ड कमिटि दंमोन, बेवहाय बिथांमोना गुबुनारिफोरखौ स्पेस होजोबलाबायनानै जोंनि जा सिक्स सिडिउलनि मर्यादा बा जोंनि आखायाव थाखानाय गोहोखौ बिथांमोना जेरैबायदि गुबुननो लासै लासै हगारनानै बर' जातिखौ धंस खालामनो नागिरदों, बे खिन्थु साननो गोनां बाथ्रा। लाइमोनफोरा दिनै ओरैनो जावरिखाङाखै, बिथांमोना नुहुरदों बिथांमोननि भबिष्यतखौ जे हाग्रामा महिलारिया फाननानै थांबाय। दिनै मालाबा एसटि फाननो नागिरनाय, सोरनोबा गुबुनारिफोरनो हानि पट्टा होनो नागिरनाय, गावसोर मोनब्रै मोनबा पजिशन लानाय, दिनै लाइमोनफोरखौ खोथा होनानै बिथांमोननि जि माने साननाय हनाय, बिथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय, बिथांमोननि जि मोजां मानसि जानो लुबैनाय, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना नाख्रेबनानै गावबा गाव पलिटिकेल पावारनि थाखायल'सो जे दिनै खामानि मावगासिनो दङ, बेखौ बयबो बुजिदों। साननैसो सिगाङाव गोबां मानसिफोरा सानदोंमोन जे बर' जातिखौ सोरबा लानानै खेला खालामदोंमोन नामा। सिगां समफोराव सानदोंमोन मानसिफ्रा जे बर' जातिखौ सोरबा बेपार खालामदोंमोन नामा। हाग्रामा महिलारिया सोरखौबा बेपारि होननानै गाव जे बर' जातिखौ फानमारबाय, दिनै बिनि प्रुफखौ मोनसेनि उनाव मोनसे नुलांगासिनो दं। दिनै मोनसेनि उनाव मोनसे फोरमान जागासिनो दङ। दिनै आसामनि सोरबा बिबारनि सासेबो मिनिस्टार गैयाब्ला बिथांमोननि मोनबो प्रग्रामानो जाया दिनैनि तारिखाव। जोबोद माने लासिं सिंनि बाथ्रा। आं सोरखौबा समालोचना खालामनो नागिराखै। दिनै बिटिआरनि सिएमआ सोर? हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा? दिनै मोनफ्रोमबो मिटिङाव बिथाङा सिगाङाव मानो पजिशन मोनखो? बिदिथ' जानो नाङामोन। सिक्स सिडिउला एक्सट्रा मोनसे मर्यादा दङ, एक्सट्रा पावार दङ, बेयाव लेजिस्लेचार दङ। बिनि उनावबो सोरनिबा आथिं सोलानाया। दिनै सोरखौबा बेपारि बुङै बुङै, सोरखौबा बदनाम खालामै गाव जिथा इलेक्सनाव फैसा लाबोनानै 28टा सिट मोननायनि उनावबो सोरनोबा बिबान होनो गोनां जानाया, बे बेसेबांबा लासिं सिं बाथ्रा। 28टा मोननायनि उनावथ' जोंबा थानानै सरकार दानायनि खुनु खोथायानो गैयामोन। दिनै बर' रायजोआ बेखायनो बुजिदों जे बर' जातिखौ बासायनो हाग्रा जे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नङा। बिथाङा गावनो बुङो गाव सासे सार्थ लबि पलिटिसियान। बिथाङा पावारनि थाखाय जायजोंबाबो थानो हायो। कुनु नीति आदर्श गैयै सासे दैदेनगिरिया जाबाय हाग्रामा महिलारि। बे मानसिया जि बर' जातिखौ बासायनो हाबावगोन, बेखौ लानानै बिराद गिदिर मोनसे जोबोद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै थाबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनाय क्रेडिटखौ बिथाङा मोनगोन। बिथाङा बै समाव बिएलटिआव दंमोन। नाथाय बिथाङा हारसिं सोमावसारनानै जे बिटिसिखौ लाबोदों, बेखौ रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा। बेयावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि, बिएलटिनि लिडार केडारफोरनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, मोनफ्रोमबो जातीय संगठननि अबदान थानायनि थाखायसो बै समाव बिटिसि एकर्ड जादोंमोन।
सोरबा जुदि हाग्रामा महिलारि हारसिंनो बिथांनो जुदि क्रेडिट होनो नागिरोबा बे ब्लान्डार मिस्टेक जागोन। बै समाव मोजां खामानि मावदोंमोन होननानै सानफ्रोमबो जुदि जोङो बिथांखौ आथिं हमना खुलुमबाय थायोब्ला खिन्थु बर' जातिया सेस। बर' जातिया दिनै धंसनि लामायाव थांगासिनो दङ। बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा बुजि मोनदों। दिनै गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरदोंब्लाबो दिनै जोंनि जि गोहो, जोंनि जि पावार, बे जे लासै लासै गोमालांगासिनो दङ, बे दुखुआबो जोंनियाव दङ। नाथाय फैबाय थानाय समाव जाहाथे जोंहा हारि हिसाबै थांना थानो हानाय जाथों आरो मोजां मानसिफोरखौ जाहाथे सायख'नानै हारिनि थाखाय स्टेन्ड होनो हानाय, हारिनि खैफोदनि समाव जाहाथे गसंनो हानाय बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जों सायख'यो। बिनि थाखाय दानिफ्राय सांग्रां जानांगोन। आरो लाइमोनफोरा जेरैबायदि दा सांग्रांथिखौ देखायदों, बेयो भबिष्यतनि थाखाय, बे हारि दानायनि थाखाय मोनसे मिजिंखौ जों नुनो हायो। जों लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना कुनु मते बिथांमोना जाहाथे हारिनि बेलायाव कमप्रमाइज खालामा, बेखौ जों खावलायदों। बिथांमोनखौ जों भायलेन्स खालामनो होआखै, नाथाय बिथांमोना जातीयताबादनि बेलायाव, बड' नेशनेलिज्म स्पिरिटनि बेलायाव जाहाथे बिथांमोना माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा। मानोना हारिया थांना थाब्लासो जों थांनानै थागोन। दा बे खोनाखौनो जों खावलायदों जाहाथे हाग्रामा महिलारि बायदि बेपारिया जोंनि हारिखौ, जोंनि भबिष्यतखौ, जोंनि भबिष्यत जेनेरेसनखौ जाहाथे धंस' खालामना गालांनो हाया। बिनि थाखाय बयबो दिनैनि तारिखाव सांग्रां जानायनि सम जाबाय।